नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि 37थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो दिनै लाइखुन्थियाखौ गायसनबाय। उदालगुरि जिल्ला नोलोबारि बियाब बाथौ गौथुमा फैगौ 19 आरो 20 जानुवारि 2026 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बियाबनि सिङाव थानाय सेलिसबारि बाथौ थानसालि लांगोनायाव बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो लाइखुन्थियाखौ गायसननाय जायो। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बादिनो देग्लायबो धोरोमनि सानथौ सानसुमै आरो गोबां धोरोम सिबियारि रायजो राजाखौ लानानै धोरोमारि सावरायनाय, धोरोमनि गियान आरो बाथौ धोरोमखौ बुहुमाव गोजोरै फोथांना लाखिनो, इयुन जोलैनो धोरोमनि बोसोन होनो हाबाफारिखौ लानानै जथुम्माखौ खुंफुंनो बियाबा साखाफारा जादों। दिनै फुंनि 10 रिंगासो समाव बाथौ धोरोमनि नेमखान्थि बादियै आलारि बाथि फोजोंना बानजाय आफादनि आफादगिरि बिनाराम दैमारि, नेहाथारि अनसुमा बसुमतारी, आनसलिकनि गाहाय दौरि खगेन दैमारि, आसाबारि खासाव दैमारि बियाबनि आफादगिरि भद्रेश्वर दैमारि आरो सेलिसबारि गामिनि रायजो राजाफ्रा बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। बयखौबो बे समाव नायगिरि बयनिसिमबो आं गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। नंगौ जोंहा नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि 37 बोसोरारि जथुम्माखौ देग्लाय सेलिसबारि गामिनि बानजायनो आखायाव लादों आरो बिनिनो गिबिसिन दिनै लाइखुन्थिया गायसननाय बे हाबाफारिया जोंहा बावैसो सिगां जानानै थांबाय। जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों बिदि जों नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि 37थि बोसोरारि जथुम्माखौ जों बानजायनो मोननानै जों गोजोननाय मोन्दों आरो जों आर'ज खालामदों आनान गसाइ बोराइ बाथौआ जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जाहाथे मोजाङै मोजां बारहोलांगोन आरो जोंखौ बयबो खौसेयै खामानि मावनायाव हेफाजाब होगोन बेखौ जों आसा खालामदों। जोङो जोबोद थागथियारि जोंहा फैगौ जानुवारि दाननि 2026 मायथाइ 19 आरो 20 खालाराव साननैनि हाबाफारि लानानै जोङो जोंनि बियाब गौथुमनि बायदिसिना बिथिंखौ लानानै जोङो धोरोमजों लोगोसे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि आरो माइनावफोरनि आरो सोरबांगिन जौगानायनि माखासे सावरायनाया जोंनि बे जथुम्मायाव बाहागो मोनगोन बा बाहागो लागोन। ओंखायनो आङो बे जथुम्मायाव जोंनि बियाब गौथुमनि साफ्रोमबो सिबियारिजों लोगोसे खाथि खाला थानाय मोनफ्रोमबो आनसलिकनि दैदेनगिरि आरो सिबियारि बिथांमोनखौ आं खावलायहरदों दिनै जोंनि फैबाय थानाय 2026 मायथाइनि जानुवारि दाननि 19 आरो 20 खालाराव जिथु हाबाफारि जागोन बे हाबाफारियाव जाहाथे बयबो बाहागो लाफैयो आं बेखौ खावलायहरनाय जाबाय। नंगौ जोङो साफ्रोमबो सिबियारि थान्दै बिथांमोनखौ जोङो 19 खालारावनो जोङो फैनो खावलायदों। हाबाफारियाव जोंहा अलरेडि ओंखारनो थांगासिनो दङ। जोङो साफ्रोमबो सिबियारि बिथांमोनखौ जोङो मोजां रोखोमनि थाहोनो हानाय बा जाहोनो हानाया जोंनि बिबान आरो जोङो साफ्रोमबो थान्दैयारि बा सिबियारि बिथांमोनखौ जोङो मोजां रोखोमनि जोथोनै जोङो लाखिगोन आरोखि। बियाबनि हाबाफारिनि अनगायै आरसिनिफ्राय माबायदि स्पेसियेलि माबाफोर बेबायदि जोङो बियाबनि हाबाफारि बादै बियाबावथ' गोबां हाबाफारि लाखादों बिनि बादैबो जोङो बियाबनि गौथुमजों सोमोन्दो लानानै खारन बे 37 बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माजों लोब्बा लानानै जों गांसे सबिनिर जों दिहुननो लाग्रोदों आरो बिनि बादैबो जोङो 37 बोसोरारि जथुम्मा बेखौ लोब्बा लानानै जोंनि बाथौ थानसालियाव जोङो 37टा सन्दन दंफां गायनाय बेखौ मोनसे जारिमिन हिसाबै लाखिनो थाखाय जोङो रायज्लायगासिनो दं आरो बेखौ जोङो 19 बा 20 खालाराव जोङो बेखौ जोंनि बाथौ थानसालिनि सोरगिदिं 37टा जोङो सन्दन दंफां गायनानै बेखौ जों मोनसे जुगामि जारिमिन खालामनो थाखाय जोङो नाजानाय जादों। ओंखायनो जोङो बे 37 बोसोर जथुम्माखौ जोंनि नोलोबारि ओनसोलनि न'खर न'खर बा साफ्रोमबो सुबुङा जाहाथे धोरोम बिथिङाव सांग्रां जायो, धोरोमजों लोगोसे राजखान्थि समाजखान्थि धोरोमखान्थि मोनफ्रोमाव जाहाथे जौगायो बिनि थाखाय जोङो सावरायनायाव बाहागो लाफैनानै जोंनि साफ्रोमबो सिबियारि बिथांमोनखौ जोङो गोग्गोमै बाहागो लाफैनो थाखाय जोङो खावलायनाय जाबाय।